मोजां दं जोङो बेखौ जों एसे नायनांगोन जेखि जाया बिसोरनि उनाव मोनफा मोनफा मोनसे जुदि बयबो रिपर्टफोरखौ होलाङोबा प्लास आइडिया दायो जेनेबा जों कचिं क्लास लादों जों दस्राफोर नायदों खोनासंदों गामिनि गथ'फ्रा थाङा हाल मावनांगौ होननानै नङा होमबा माइ गायनांगौ होननानै हालौनांगौ होननानै थाङा परिबेसा बिसोरना आलदा दे जों होनबा जों जर जबस्ति खालाम हाला नङा होमबा न'आव जुदि मावथारनांगौ बेबो मोजां बहाबा थाङो स्कुल फरायो बहाबा लजिं थायो मास मोनसे गरम बन्द मोनो न'आव हाल खदालाव नांफादों मोजां बाथ्रा नाथाय बे जुदि पास जानांगौनि थाखाय बिसोरखौ सहाय खालामनो जों अल्टारनेटिभ माबा मोनसे हायो नामा मेसजों कार्बि आंलंनिफ्राय फैदों दाख्लै जों बिदिनो कार्बि आंलंआव जिल्ला आरो डक्टर आफादखौ लिंहरनानै जों सावरायदों दा बेयाव बिसोर बुंदों आरो जे जोंना बांसिन सार माने बयबो हाल खदाल मावजोबो गामि सिंनि मानसिफ्रा ओंखायनो जों हायाखै दिनै जोङो सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्रायसो जोङो क्लासावनो स्कुल टाइमावनो जों होफानो सानदों हय सिगाङाव नङाबा उनाव मास मोनथाम मोनब्रैसो मोजां नङा होमबा गरम बन्द'आव जाथारनांगौ जायोबाथ' मोजां जुदि गरम बन्द'आव जायाखिसैबा गामिनि मानसिफ्रा हाल खदालावनो मावमारनांगौबा होमबा जों बिसोरखौ जों माबोरै जों सहाय खालामो बिफर क्लास बिसोरो जोंनो सेप्तेम्बर नङाबा अक्ट'बरनिफ्राय होगोन होननानै गोबां आनसलिकफ्रा बुंबाय दा बैबायदि मेकानिजमफोरखौ जों सावरायलायनांगोन दायो जेनेबा गोबां जायगायाव दङ साइन्स टिचार मोना जों आगोल बहुत फाथायदों इउनिभार्सिटिनिफ्राय लेंहर फाथायदों सोरबा गोबाव थायो सोरबा थाया सोरबा नेट एग्जाम दङ फैफिनलायबाय सोरबा उमुक फैफिनलायबाय सोरबा 10 दिन थाहैदों सोरबा 15 दिन थाहैदों नङा होमबा जे आनसलिकफोर गैया जों बोरैबा हायो नामा गावजों गाव सहाय होलायलाय सोरबा बेबायदि मानसिफोर दं नामा बेनि जायफ्रा गोसो जायो जे आं 20 दिन थांनानै नोंसिनि बबेबा स्कुलाव फोरोंहैगोन बेफोरबायदिफोरखौबो जों बोरै नागिरलायनो हायो बेनि थाखाय डिस्ट्रिक्ट एजुकेशन सेक्रेटारि टीम बिसोरबो एसे नोजोर होगोन नोंसोर जुदि बुंहरोबा मालाबा मोनोबा बहाबा ट्रिप सोना हरनानै मुगा ओनसोलाव थांगोन 20 दिनसो स्कुलनि उनाव टिउसन बायदि एसे फोरोंनानै बिदि जों बोरै हालायलायो बे बाथ्राखौ जोंबो साननांगोन दा जायखिजाया फारियै नोंसोर रिपर्ट होनो थाखाय आं खावलायबाय जे थर'नि दहाय बुंनाय बायदि जे जोंनि स्कुलनि क्लास फार्स्टनिफ्राय आरम्भ खालामनाय मास्टार दंनाय गैयै मेट्रिकखौल' जों डाइरेक्ट खालामबा जाखानाय नङा होमबा गाहाय लेभेलनिफ्राय जों लाबोनांगोन दा जोंना गाहाय लेभेलाव बारा जायाखै बायदि आं मोनो एलपि स्कुलावथ' बारा प्रग्राम खालामो खुब खम जायो एमइ स्कुलाव मालाबा जायो मालाबा जाया एलपिसिम हयथ' जायानो गोबां आनसलिकआव एलपि स्कुलखौ जों टारगेट जों खालामो दायो एनआरसि जाबाय माबा माबि जाबाय बे 2 बोसोरसोआ जोंहा बिदिनो थांबाय सिंगेल टिचार दस्रायावबो होदों टिचारफोरखौनो एनआरसि डिउटि नाथाय दस्रा स्कुलआ हयथ' 2 साथामनि गेजेराव सोरबा सासे गोलैदों दा सिंगेल टिचारानो एनआरसि डिउटियाव गोलैबाय खस्थ' जाबाय मोजां मानसिफ्रा सोरबा फुङाव थांदों बेलासियाव फैदों मावदों बा एडभान्स कारिगावनि मोनसे स्कुलखौ आं दाख्लै खोनादों बे सासे कारिगाव फन हरनानै मास्टारा माने 7टासोआव थांनानै 1-2 घन्टा फोरोंग्रोनानै माने एनआरसियाव थाङो दा बिदिखौ जेनेबा दङबा बे मोजां नङा होमबा जों बेबायदि मास्टारफोरखौ एसे इनकारेज खालामनांगौ बा जों सोरजोंबाबो रायलायनांगौ सार कारिगावनि स्कुलनि टिचाराबो बेबायदि मालाय फुंनि 7टायाव फैनानै 2 घन्टा एनआरसि डिउटि स्कुल मावनानै एनआरसि डिउटियाव थाङो सिंगेल टिचार दा जों बिदिबो होनांगोन ना नङा होमबा बेबायदिबो जों बोरै हायो जों खालामलायनांगोन अफिसारफोरखौ जों बुंथारनांगौ नङा होमबा दाथ' जोंनि क'क्राझाराव फ्राय बिअआ बर'आनोजोब नङा होमबा पर्बत जरा होननासो दं बे आं मिथिया बाखिथ' बर' नङा बाखिथ' सेस बर' नङा होमबा बांसिनानो नैबेनिफ्राय क'क्राझार दतमा गसुगाव थ' बर' जाजोब नङा होमबा मेजर जोंनि सिङाव ओंखायनो जों बिसोरनिफ्राय बोरै आदाय खालामनो हायो साथामबो आबसु मावखांजोबखानाय आगोल मानसिफ्रा नङा होमबा ओंखायनो जों बे सेन्टिमेन्टखौबो जों सोनानै खालामनांगौ दतमानिखौथ' जों सापर्ट खालामनाय बे मोनामोन बिअखौनो जाय दतमायाव दङ आं आनसलिक मोनथाम दतमा बरगाव आरो रामफलबिल आनसलिकजों आं थांफानानै डाइरेक्टरखौ बुङो सासे हारसा मानसि बाहाय जइन जानो फैबाय दतमायाव बाहाय थांनानै आंनो निजे बुंहैगोन डाइरेक्टरखौ दा जोंहा स्कुल पलिटिनाइज जानायनि खोथा दङ
गोबां खामानि मावनांगौ ओंखायनो जोंनो बे बर' जाय इनचार्ज दङ बेखौनो हो होननानै जों बुंफैलाय ओंखायनो बेफोरबायदि अफिसारफोरनिफ्राय जों आदाय खालामो नङाबाबो मोनामोन दस्रा हारसा मानसि फैबाय बेवहाय जइन जानो थाखाय आनसलिकफ्रा होबथालायनानै जों थांनानै बुंहैलायनायनि उनाव दिनै बे दरखंआव बिउ जानानै दंगासिनो दा जों आदाय खालामबाय नङा होमबा जों नोंखौ सापर्ट खालामोबा नोंनि जि सार्भिस बे सार्भिसखौ जों मोननांगोन नङा होमबा बेबायदि जों मोननांगोन दाथ' गासैयावबो इनचार्ज ग्रेजुवेट नङा बिसोर गोदान जायफ्रा नोङो एसआइ महरै गोदान 5 बोसोरानो जायाखै एक्सपिरियेन्सनिफ्राय नायोब्लाथ' मोनथावथाव नङा बर' जायगाखाय बर'फोरखौ होलाजोब्बाय जायगा बेनिखायनो बिसोरनि जे सार्भिस बे सार्भिसफोरखौ जों बोरै हायो जों आदाय खालामनो थाखाय जोंनि आनसलिकफ्रा जोङो नाजानांगोन जायखिजाया आं रिपर्टखौ होनो थाखाय खावलायबाय जोबोद गोजोननाय थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां लरेन्स इस्लारि सारआ गिबि बाहागो लानायावनो गोबां खोथा जोंनो फोरमायबाय आरो बिथाङा बेजों लोगोसे रिपर्टनि बाथ्राखौ जे बुंदों आरो बेवहाय बिसेस दिनैनि जितु मेलाव सोलोंथाइनि हाबाफारिनि सायाव सावरायनाय सोलोंथाइनि नेहाथारिफोरजोंनो बेवहाय जोङो रिपर्टखौ होजानो लुबैदों बा खावलायदों बे दा जे बुंनाय जे फरायसालिफोरनि डाटा फरायसालिफोराव बेसेबांसो APR जादों थांनाय जे मेट्रिक आनजादनि एग्जामाव आरो साबेसे पास जाखो आरो बेसेबां बबे फरायसालियाव बेसेबांसो जेनेबा एनरलमेन्टनि खोथा फोरोंगिरिनि खोथा साबेसे फोरोंगिरिफोर दङ आरो आथिखालाव गाव गावबागाव डक्टरा आफादा बा इउनिटफोरा बबे एजेन्डानि सायाव बबे स्कुलफोराव मा प्रग्राम लादों बेनि गासै हाबाफारि मावनायखौ लानानै ओरैनो अभारअल मोनसे रिपर्ट होनो थाखाय आङो खावलायगोन दा बे हिसाबैनो आं खावलायगोन आटगावनिफ्राय जमदुवार दखला आफादनिफ्राय इडुकेसन सेक्रेटारि फैदों बिथांखौ फैनानै रिपर्टखौ फैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो बेवहाय जोंहा हयथ' सोलोंथाइनि नेहाथारिनि नामखौ जेनेबा एन्ट्रि खालामनाय गैया हिसाबै जोंहा सोलोंथाइनि नेहाथारि बिथांमोना गाव गावनि मुंखौ फोरमायलांगोन गिबियावनो बेनिफ्राय रिपर्टखौ होगोन आं खावलायनाय जाबाय मानगोनां सारमोन आरो जों